खुलुमनाय हरबाय खुलुमनाय हर हाय हर हाय हर हाय Hey guys, खुलुमबाय गासैखौबो दा जों आथिमंगल जानो थांगासिनो अन्थाइबारिनिफ्राय एकदमबारे गरेस्वर रामसा होननाय जायगायाव आरोना ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ मा जायो मा जाया बेदर जानो थांनायदो guys to my channel man please subscribe please subscribe this channel supporting Maman di sini apa? channel Mana men? Hah? Di bodoh ar sih YouTube channel Di ya. bodoh Subscribe ar. Ada kada mana be like kau sebut sudah nama. बिदिनो तामसापति खामै थांगासिनो आरो जों ना फुरा इन्जय खामै थांगासिनो गामिनि सेंग्राफोर दोङो बाजिमोन दोङो गासैबो माने फुरा माने इन्जय खामै थांगासिनो आरोना स' नायलांबाय थादो नोंथांमोना जों माने मोनहैनानै मा खामा गासैखौबो देखायनो होननानै सानदों ओंखायनो नोंथांमोना लास्ट नायबानो जाबाय भिडिअखौ मोनबाय जोङो नै Habasalia. लामा ससेयाव दङ आरो नै या जोंनिया खैना गोदाना नै दरान बिदैया थारफोरा जोङो सिङाव हाबफैनानै ओमफ्राय दान्दिसे जिरायबाय ओमफ्राय नैफोर जाबाय जेनेबा दरा गोदान खैना गोदानफोरनि जेनेबा मानफोरा जेनेबा गेदेरखौ सनमान होनाय मान बावनाय बेफोरबायदि नुथाय बेनिफ्राय ओमफ्राय बेवहायनो दान्दिसे जनानै नायफाबाय जोंबो बिदिनो बर'नि आसार खान्थि नेमखान्थिफोरखौ माबानानै लाखिनानै ओमफ्राय गैला नै गय जानानै फैबाय मा बुंबावगोन
फाइनालि जों थांनो ओंखारबाय नै दुर्गाखौ लांबाय रोगाबाय आरो लामायाव सुकेस दं गद्रेज दं डाइनिं टेबोल दं सुपार सिट दं बुंदो मायाव बुङो सापर्ट खालाम बिथांखौ बि बड' मा होनो बि बड' आर चेनेलखौ साबसक्राइब खालाम शेयार खालाम ओमफ्राय लाइक खालाम थेंक इउ गाब्लादोसो गाब्लादो